हाय फ्रेंड्स, गिबियावनो नोंथांमोनखौ बड' टेक हेल्प इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोबाय। दा आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों माबोरैहाय अनलाइननि गेजेरजों कारेन्ट बिलखौ पे खालामनो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामलां आरो बेल आइकनाव थुनानै होलां, जाहाथे गोदान गोदान टेकनिकेल भिडिअफोर आपल'ड होयोब्ला नोंथांनिसिम सिगां सौहैग्रोयो। फै बिदिब्ला भिडिअखौ आवगायलांनोसै। गिबियावनो जिखुनु ब्राउजिं एप्स मोनसे खुलिना लाग्रोदो। बेयाव एपिडिसिएल सार्च खालामदो। बिनिफ्राय नैबे पे इउआर इलेक्ट्रिसिटि बिलाव थुना होदो। बेवहाय कनजुमार नाम्बारखौ थुना होदो। नैबेयाव थुना होदो। ओमफ्राय नैबेयाव मबाइल नाम्बार होदो आरो गाहायाव इमेल आइडि दंबा इमेल आइडि होदो, गैयाबाबो होआबाबो जायो। बिनिफ्राय नैबे पे नावआव थुना होदो। बेवहाय गोबां सुबिदा होदों, नोंथाङा माजों पे खालामो। कुइक पेजोंबो पे खालामनो हायो आरो क्रेडिट कार्डजोंबो खालामनो हायो आरो डेबिट कार्डजोंबो खालामनो हायो आरो डेबिट कार्ड एटिएम पिनजोंबो होनो हायो आरो इन्टारनेट बेंकिंनि गेजेरजोंबो पे खालामनो हायो। वालेट केसजोंबो हायो आरो इउपिआइजोंबो होनो हायो आरो फनपेनि गेजेरजोंबो होनो हायो। दायो आं नोंथांमोननो डेबिट कार्डनि गेजेरजों बानायना होनोसै। नैबे गिबियावहाय इन्टार कार्ड नाम्बार होनदों, कार्डनि नाम्बारखौ होनो होदों। बेयाव 16था कार्ड नाम्बार थायो, बेखौ होदो। नैबे गाहायावहाय एक्सपायरेसन डेट होनो होदों, बेखौ होनोसै आङो। बेवहाय मान्थ होनना बुंदों, मा मासाव नोंथांनि कार्डआ एक्सपायार जागोन, बेसेबां सनाव एक्सपायार जागोन बेखौ होदो। बेखौ होबाय आङो आरो नैबेवहाय CVV/CVC होनना बुंदों, माने कार्ड भेरिफिकेसन भेलु होनना बुंदों। एटिएम कार्डनि उल्थायैजाय मोनथाम नाम्बार थायो, बेखौ होदों। बिनिफ्राय नैबेवहाय कार्ड हल्डारनि नामखौ होदो, जायनि नामाव एटिएम कार्डआ दं बेखौ। बिनिफ्राय नैबे मेक पेमेन्टआव थुना होदो। बि एटिएमजों जाय मबाइल नाम्बारा रेजिस्ट्रेसन जाना दं बेयावहाय अटिपि फैगोन, बे अटिपिखौ बेयावहाय सोना होदो। बिनिफ्राय मेक पेमेन्टआव थुना होदो।